मोनदों देबोरगाव बियाबाव इउपिपि। खाम्फाथ' मा बे 14 नाम्बार, बे जों मिरिस गेलेबा 14 होना होमबा, 9 नाम्बारखौ 14खौ नङा होमबा? 14 होनो बेखौ जों खुरिजों दानगोन। हाग्रामालाय जों जुजिनो हानाय गोहो दं आरो हाग्रामा सारा बेवहाय 14 नाम्बाराव गेलेगोन, गिनानै फैबाय बे, नङा होमबा? दा खाम्फानो जेबो गैया। खाम्फा माने फैसा गब्लंनाय, खाम्फा माने फैसा खामफ्लंनाय। बे जोंखौसो बुंबाय थायो हरेक मालनो भाङासिङानो। हरेक माला दाम दंना गैया? सोरांबानो भाङासिङा सेनाखि होनना मानसिफ्रा नागिरो, नागिरो ना नागिरा? हरेक माल सोरांबानो जोंना आइजोफ्रा हरेक मालजों दिनै गेलेनांगौ जायो। गेलेनांगौ ना गेलेनाङा? दा खाम्फाया जाबाय माने 500 थाखा फुराना नट, 2000 फुराना नट, बेखौ दा रावबो बाहायला। खामफ्लंनाय फैसा बियो, मिथिबाय? रागथि सोर? रागथि सोरा रिसाइक्लिं जाया, बेखौ भाङासिङायावबो लाङा। ओंखायनो बे दिनै सासे फ्लप एक्टर, इमरान हासमि एक्टर होनो बेखौ दिनै जों, मिथिबायना? इमरान हासमि एक्टरा माबादि सिनेमा लायो बुजिखागौ, नङा होमबा? बिनि सिनेमाया फ्लप जादों। Three Girls and the Golden कुकुनाव actor जादोंमोन, सिनेमाया रिलिज जायाखै बेना। थिग बेबादिनो सासे फ्लप हिर', बे खालि फायखाना खाथिनि दखानखौल' मिथिगौ, बेबादिखौल' नागिरनानै बेरायबाय थायो। दा बेबादि एक्टरखौ जोंनो नाङा। रायजो राजा बिथाङा बिदाय होबाय। गोजोन। जय बिपिएफनि! हाग्रामा महिलारि जिन्दाबाद! हाग्रामा महिलारि जिन्दाबाद! हाग्रामा महिलारि लं लिभ! हाग्रामा महिलारि लं लिभ! নাঙল ছবিত ভোট দিয়ক! হাগ্ৰামা স্বয়ং ভোট দিয়ক! হাগ্ৰামা মহিলাৰীক ভোট দিয়ক! হাগ্ৰামা মহিলাৰী জিন্দাবাদ! दा रायजो राजाफोरनि मोनसेल' धौ जादों, खालि बिपिएफखौ नांगौ। दिनै प्रमद बर'खौ नायबाय, 5 बोसोराव बिथांनि आखाइजोंनो बयबो लुबैदोंमोन बिटिआर एकर्डनि दफा मोनफ्रोमबो मावफुंजाथों, एनडिएफबिफ्राबो जेलनिफ्राय गजोबथों, केसाबो जोबस्रांथों। नाथाय दिनै नुबाय एनडिएफबिफोरनि केसबो जोबा। दिनै बिथांमोननि दफाफ्राबो मोनसेबो मावजाया। दिनै आसाम सरकारा मोनसेनिफ्राय मोनसे उल्थासो जोंनि पावारखौसो लांफिनजोबदों। दिनै मामाया बुंबाय थायो 91% दिनैहाय जोङो इमप्लिमेन्ट खालामनो हाबाय। अमित शाह बुङो 82%। दिनै नरेन्द्र मदि साहाबा बुङो दिनै माने 99%। दा दिनै गासिबो उल्थाजोब आरो मालाय बिथांमोना भट जोंनो गोहो हरनो, जोंनि डेभेलपमेन्टनि खामानि मावनो, जोंनि गोहोखौसो उल्था दिनै लांफिनजोब्बाय। दिनै बेखौ जों नुगासिनो दं आरो मालाय। दा इमप्लिमेन्ट जानायमोनब्ला दिनै ट्राइबेल इउनिभारसिटिया बहा थांखो? दिनै मेडिकेल कलेजफ्रा बहा थांखो? दिनै एनआइटिआ बहा थांखो? दिनै बेफोरनो फोरमान, बिथांमोना 90% जेबो इमप्लिमेन्ट खालामाखै, बरंस बिटिसिनि थाखानाय पावारखौसो दिनै 90% लांफिनजोब्बाय। दिनै इएमफोरनि पावार गैला, चिफ डिपुटि चिफनि पावार गैला, दिनै मर्जदा गैला। हा हुवा 7.2नि गेजेरजों थांफिनजोब्बाय, जोंनि खास हाया थांफिनजोब्बाय, जलाखयमाथि थांफिनजोब्बाय। दा ट्राइबेल बेल्ट ब्लकआल' जोंनि हा, मियादि हायाल' जोंनि हा, फरेस्टनि हायाबो थांफिनजोब्बाय। दा बेबादिनो जोंनि पावारफोरखौ दिनै 90% लांफिनजोब्बाय आरो मालाय गासिबो उल्थाजोब। दा बिनिफ्राय जों रायजो राजाफ्रा बुजिनो मोन्दों, प्रमद बर'नि दारै बिटिसिया जोबस्रांलांसिगोन। बेखायनो रायजोफ्रा दा हाग्रामा हाग्रामा, बिपिएफ दोलो नङाबा बिटिसिखौ बासायनो हानाय नंला, सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होनो हानाय नंला, बेखौ दिनै नुदों आरो मालाय। दा फरेस्टनि जे साख्रि होबाय थादों, बेबो बिथांमोना होनो हायामोन, खारन बे समाव सिएसबिनि चेयारमेना राजेन्द्रनाथ ब्रह्म बिथांमोन। बिथांमोना बे फाइलखौ दोनखोमादों, फरेस्टनिखौ हरफानो हायाखै। रिकुजिसन खालामदोंमोन आसाम गभर्नमेन्टआ 1 लाख साख्रि होनायनि नामाव, खिन्थु बेखौ फाइलाव सोखोमानानै दोननानै हराखै। जायनि थाखाय दिनै बे प्रमद बर' सरकार, रनजित बसुमतारी बिथांमोना साख्रि एपइन्टमेन्ट होनो खाबु मोनदों। खिन्थु दिनै राजनितिखौ बिथांमोना परियाल केन्द्रिक खालामदों, डेभेलपमेन्टखौ परियाल केन्द्रिक खालामदों। दिनै नुबाय, फेरेंगाया गावनि फिसाजोखौ होदों, सोरबा टिसिएलसि चेयारमेन, दिनै बिथाङा गावनि फिसाजोखौ होनानै लादों। बिदिनो सोरबा इएमफ्रा गावबा गावनि फिसाजोखौ होनानै लादों, बिहामजोनो होनानै लादों, बिजामादैनो होनानै लादों, रायजो राजाफोरनो होआखै। आरो लोगोसे दिनै माने सेलेकसनावबो बिराद बेले बेजे। दा बिथांमोना रागा जोंनानै हाइकर्ट केस होनायनि बाथ्रा बुंदों। जायफ्रा माने इन्टारभिउआव 100 नाम्बार मोनदों, दिनै बिथांमोना मोनाखै, सोरबा 50 मार्कस मोननायफ्रा मोनदों। दा दिनै अएमआर सिट नायफिननायनि बाथ्रा बुंदों। दा बिथांमोननि मोनफ्रोमबो साख्रिनि सेलेकसनाव दिनै बिसंगतिया जायो। दिनै आगोलनि टेट मास्टार होनायावबो जादों, सि टेट, पि टेट होनायावबो जादों, आरो एबारावबो बिथांमोना कलेजाव बिदिनो खालामबावबाय। दा बिथांमोना मोनसेबो खामानिखौ मोजाङै मावनो रोङा। बिथांमोना बुंदोंमोन 5 लाख साख्रि होनायनि बाथ्रा, नाथाय बोरो दा 300-400था पस्टजों बिथांमोना मा खालामनो नागिरदों? दा बिपिएफनि थाखायसो बिथांमोना बे साख्रिखौ होनो हादों। बाखि 8,000था पस्ट भेकेन्ट दंमोन, बेथ' गासिबो एद्रि फरिखानि गेजेरजों हाबफैजोब्बाय। होमब्ला दिनै रायजो राजाफ्रा मास लुबैदों? जे लकेलाव थानानै बिटिसिआव थानानै बिटिसिआव साख्रि मावनो हायाब्ला मा खालामनानै जागोन? ओंखायनो बयबो गारजेन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै बिपिएफखौनो नांगौ होनदों। ओंखायनो हाजार हाजार सेंग्रा सिख्लाफ्रा जोंजों ओंखारफादों, बिमा बिफाफ्रा जोंजों ओंखारफादों। जोंनो मोनथाम खामानिखौ लानानै गुरुत्थ' लादों। एक नाम्बारा जोंनो हानि पाट्टा नांगौ। दुइ नाम्बारा जाहैबाय जोंनो सेंग्रा सिख्लाफोरनो बिटिसिआव जेसेबां साख्रि ओंखारो, बिनि 100% जब रिजार्भेसन नांगौ। जेसेबां थिखा थुख्लिनि खामानि ओंखारो, साप्लाइनि खामानि ओंखारो, बल्डार कुवारि, सेन्ट ग्रेभेलनि कुवारि, जिखुनु जाया खामानियानो बिटिसिनि मानसिफोरनि थाखाय 100% रिजार्भेसन जानांगौ। बिनि थाखाय जों खामानि मावगासिनो दं आरो जोंनि इयुथ्सफ्रा बेखौनो मोजां मोननानै दिनै फैगासिनो दं। मोनबा गेरेन्टि होदों, गासिबो जों आखरे आखरे पालन खालामगोन। प्रमद बर' बादि थगाया, न'खर न'खर साख्रि होगोन होननानै, 75,000 होगोन होननानै, दिनै हानि पाट्टा होगोन होननानै होखारनाय, बेबादि जोंनाव गैया। बिनि खुगायाव खालि गोदै राव, बिखायाव मा दं बेनाव जेबो बुजिनो हाया। बिथाङा बुङो सान्थि सान्थि। सान्थि फैबा उन्नति फैनांगौ, उन्नति फैबा खौसेथि जानांगौ। नाथाय बिहा थाखा फैसा लाबोनो हाया। दिनै नुदों जों बाजेटआव, नुवाखै होनबा 250 कौटि थाखा हरफिननाय। दिनै दिल्ली गभर्नमेन्टआ थांनाय बोसोराव 175 कौटि हरदों, देग्लाय 60 कौटिल' हरबाय। सिक्स फाइनान्सआव हाग्रामा सारनि दिनावहाय जादों 1875 कौटि थाखा मोन्दोंमोन, थाखा मोन्दोंमोन। दिनै प्रमद बर'नि दिनाव मोनबाय जों 1394 कौटि थाखाल'। होमबा 500 कौटि थाखा दिनै दिफारेन्स जाबाय। दा बेबादिनो थाखा फैसाबो लाबोनो हाया, बिटिआर एकर्डबो इमप्लिमेन्ट खालामनो हाया। साख्रि बाख्रि मालायनो होबाय, कन्ट्राक्टनि खामानि दा नुदों नोंस्रामोनहा। दा दिनै ट्रेक्टर साप्लाइ गुवाहाटिनि कन्ट्रेक्टार, पावार टिलार साप्लाइ गुवाहाटिनि कन्ट्रेक्टार, दिनै लेखा साप्लाइ दिल्लीनि कन्ट्रेक्टार, दिनै इरिगेसननि कन्ट्रेक्टार बाहेरानि कन्ट्रेक्टार। दा बे लामा दालां गासिबो बाहेरानि कन्ट्रेक्टार मावफैजोबबा जों बिटिसिआव थानानै मा लाब जागोन? होमबा बै 7,000फोर मुंख्लं जानाय, गाहिदे हेलेनामोन थैनाय, सुजित नार्जारि थैनाय, भुमखायाव 12 जन रेप खालामजानाय, बिथांमोननि आत्माया दिनै सान्थि मोनगोन नामा? दा ओंखायनो बर' रायजो राजा, बिभिन्न जाथि जनगस्थि खौसे जाबाय। ऐबारनि बिसायख'थियाव दिनै ट्रेक्टरखौ फाल्थायगोन, प्रमद बर'खौ अराय समनि थाखाय बिदाय होगोन। जोंखौ दिनै उच्छेद खालामनो नागिरदों, जों इउपिपिएल दोलोखौनो उच्छेद खालामसिगोन।